दुलाराय बुहुम बिखायाव थानाय सुबुं माहारिफोरनि थाखाय दिनै बारग' एनडिएफबिनि जानानै जों दुखु फोरमायनो इच्चा खालामदों। थांनाय 2019नि जानुवारिनि लास्टआव जि सिबिआइ कर्टआ रन्जन दैमारि सारखौ मोनसे रायदान खालामदोंमोन, जेरावनोखि लाइफ इमप्रिजनमेन्ट बिथांखौ होदोंमोन, बे लवार कर्टनि जाजमेन्टखौ मानिनानै लानो हाया होननानै जों बै समाव आफाद थानाय समाव जों एनडिएफबिफ्रा रन्जन दैमारि सारजों लोगोसे जायफोरा कनभिक्ट खालामजाबाय लवार कर्टजों, बिथांमोननि केसखौ जोङो हाइ कर्टआव एपिल हियारिं जोङो खालामफिनदोंमोन। आरो बेबायदिनो जुजियै जुजियै एपिल हियारिं खालामनो जुजियै जुजियै जोङो हाइ कर्टआवबो एपिल हियारिंखौ मोननो हादोंमोन आरो बिनि जाजमेन्टखौ जोङो गोलाव सम नेनानै थादोंमोन। दिनै माननीय हाइ कर्टआ दिनै रायदान खालामबाय रन्जन दैमारिखौ आकुबार, रन्जन दैमारिजों जायफोरा जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ आकुबार लाइफ सेन्टेन्स होनानै जोबथेसालियावनो दोनफिननायनि मोनसे रायदान खालामबाय। बेखौ नुनानै जोङो समुग्र रायजो राजाफ्रा हुमखि खांदों आरो दुखु फोरमायनो इच्चा खालामदों। बे दुखु फोरमायनायखौ इच्चा खालामनो थाखाय आरो नुजासारहोनो थाखाय गाबोननि तारिखआव, थामहिनबा 28 सेप्टेम्बर, गाबोन फुंनि 5 रिंगानिफ्राय समफोर 29 सेप्टेम्बरनि फुंनि 5 रिंगासिम जोङो बन्द' डिक्लेयार खालामदों। आरो बेखौ जोङो दिनैनि तारिखआव एबा दायो जोङो रायजो राजानि गेजेराव फोसावनानै होदों। आरो बे बन्द'आव इडुकेसनेल इनस्टिटिउट, थामहिनबा फरायसालि एबा इडुकेसनजों लोब्बा थानाय इनस्टिटिउटफोराल' खुला थानो मोनगोन होननानै जोङो फोसावदों। आरो फालांगियारि जेसेबां दोङो, राजा लामानिफ्राय लानानै जेसेबां बिटिसि सेक्रेटारियेट अफिसनिफ्राय लानानै जेसेबांखिनि अफिसफोर दोङो, बे अफिसफोरखौबो जोङो बन्द' दोननो थाखाय, गाबोननि दिनाव बन्द' लाखिनो थाखाय जोङो खावलायदों। आरो जों जोंनि दुखु फोरमायनाया जेन सारा प्रिथिबियाव नुजासारजायो। दिनै हाइकर्टआ रन्जन दैमारि सारनि केसखौ जाजमेन्ट होनायनि आन्दोआव मा दङ जोङो प्रखा खालामनानै बुंनो इच्चा खालामाखै। नाथाय जोंनि एडभकेट एबा उकिला बुंनाय बायदियै, फोरमायनाय बायदियै हाइकर्टआ जेबो रन्जन दैमारिखौ कनभिक्ट खालामथावना जेबो एभिडेन्स मोनाखैमोन। थेवब्लाबो हाइकर्टआ मानि जाहोनाव रन्जन दैमारिखौ आरोबाव फिन जोबथेसालियाव लाइफ सेन्टेन्स होनानै दोनफैखो, बेखौ नुनानै जोङो समखि खांदों आरो जोंखौ नासयदों, सोबख'दों आरो मन'ग्लबनो नाजादों। दिनैनि तारिखआव बियो फोरमान जादों। गाबोननि तारिखआव बारग' एनडिएफबिनि जानानै जि बन्द' डिक्लेयार खालामदों, बे बन्द' डिक्लेयारेसनखौ बनसु, बेजोंनो लोगोसे बर' वमेन जास्टिस फराम, लोगोसे एसआइपिआर, लोगोसे बिपिसिपिआइ, बे मोनबा आफाद, मोनब्रै आफादा जोंखौ मदद खालामदों। आरो बे मोनबा आफादजों लोगो नांनानै गाबोननि बन्द'खौ जोङो डिक्लेयार होदों। आसा खालामदों बे बन्द'खौ गासैबो मान सनमान होलायनानै गासैबो जेन मानिलायगोन। आरो जों जिबायदि हास्थायदों, गासैबो फालांगियारिनिफ्राय लानानै अफिस एबा राजा लामा एबा हान्था मेला गासैबो जेन बन्द' थागोन होननानै जोंनि खावलायनायखौ नाजावनानै लागोन होननानै जोङो फोसावनाय जाबाय।